हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। जोंनि बिएम सेटआप चेनेलखौ नायगिरि अनसायगिरि आरो गेदेरमा सुबुंफोर आरो उन्दै उनला गासैखौबो दिनै बे भिडिअ गोसो गोथारै बरायनाय थाबाय। नोंथांमोना माखासे आंनि सायावहाय बाथ्रा बुङो, माखासे पलिटिकल पार्टिनि आइटि सेल, सोरबा बिजेपिनि आइटि सेल, सोरबा कंग्रेसनि आइटि सेल, सोरबा बिपिएफनि आइटि सेल। मानो होनबा आङो प्रमद बर' सारनि जि खामानि मावनाय बेखौ आं सापर्ट खालामो। बेनिखायनो मोनब्रै मोनबा पार्टिनि आइटि सेला जाबनानै बुंनो हागौ। रायजो राजाफोर, आं गोसो गोथारै बुंनो सानदों, बिएसि बिटिसि बिटिआर एकर्ड जाबाय। नाथाय बिएसि बिटिसि एकर्ड खालामोनबा दिनै बिटिआर एकर्ड जानाय नङामोन, बेखौ गोसोआव लाखिदै। डाइरेक्ट बड'लेण्ड स्टेट जानो हागौमोन। दिनै बिएसि बिटिसि जाय एकर्ड खालामदों बिसोरनो दायनिगिरि। बिसोर खालामनायनि थाखायनो दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारमोन, गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोन, प्रमद बर' सारमोना एकर्ड खालामनो गोनां जादों। दिनै बिटिसि एकर्ड खालामनायनि जि फान्ड फैयो, बिटिआर एकर्ड खालामनायनि जि बोसोरफ्रोमबो फान्ड फैयो, जे एरियाखौ डेभेलपमेन्ट खालामनाय, गामि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनाय, बिटिसि एरियानि सिङाव थानाय, बिटिआर एरियानि सिङाव थानाय टाउन फिसा फिनलु बेफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनाय, बिनि थाखाय स्पेसियेल रां फैयो रायजो राजाफोर। आरो लोगोसे सेन्ट्रेल लेभेलनिफ्रायबो आरो स्टेट लेभेलनिफ्रायबो बेवहाय माखासे मदद फैयो। दिनै हमना ला उदालगुरियावहाय नोंथांमोना पेकेज खोनानो मोन्दों बिश्वजित दैमारि सारनि थाखाय माखासे बिथांनि समस्थियावहाय रां माने माखासे डेभेलपमेन्टनि पेकेज बुंनानै होदों। अब्ला बे स्टेटनिफ्राय फैनाय बैबायदि फैनायखौनो सिगां गावसोर मावदों, गावसोरनि पेकेज जि मोनो बोसोरफ्रोमबो बे पेकेजजों मावदों। मानो होनबा बै पेकेजखौथ' गावसोर गोसोबायदि मायाव बाहाया बे बिसिनि खोथा। स' बिथांमोना बे जे स्टेट लेभेलनिफ्राय सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय फैनाय जि लामा बेफोरखौनो बानायनानै बे जे पेकेज स्पेसियेल फैयोमोन ना, बे रांखौ बिथांमोना माबा माबि प्रग्राम खालामनानै आरो बे प्रग्रामफोरखौ स्किम बानायनानै माबा माबि स्किम बानायनानै जाय स्किमखौबो अपेनलि खोन्थानो हाया, खोन्थालासे बानायनानै बिथांमोना लुथिजोबदों रायजो राजाफोर। आरो बिनि गेजेराव बै लामा नोंसोर जे बुंदोंना, बे लामाया बिसोरनि बानायनाय नङा, बिथांमोना सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्राय बिना लाबोनायसो माखासे लामाया, मिथिबायना रायजो राजाफोर। आरो बेखौनो बिथांमोना गावसोर बानायदों मादों हेनटेन गावसोरनि येस बिथांमोना अभियासलि बिथांमोना क्लेम खालामदों लामानि सायाव लाबोदों। नाथाय बिथांमोनहा बे बोसोरै मोननाय जे रां क्रर 700 600 800 क्रर थाखा मोननाय, बेफोरखौ मा खालामनाय, बेफोरखौ बहा गारनाय रायजो राजाफोर। बिनि थाखायनो आं बुंनो गोनां जादों। प्रमद बर' सारा दिनै फैनाय लोगो लोगोनो बिथाङा 17 बोसोर सरकार खुंनाय, जाय बिटिसि सरकार खुंबोनाय हाग्रामा महिलारि बिथांमोना एकर्ड खालामनाय सेक्रेटारियेटखौनो दिनैसिम बिथांमोनहा कमप्लिट खालामनो हायाखै। मा होनो, प्रमद बर' सारनि सरकारा फैना कमप्लिट खालामफैनाय जाबाय। मा बेफोरो मा? नाथाय 2 बोसोर सरकार खुंनायखौ बायदिसिना हेरेसमेन्ट होगासिनो दं। बिनि थाखायनो बुंनो गोनां जादों, नोंसोरो 17 बोसोर मोन्दोंब्ला प्रमद बर' सारा मानो 17 बोसोर मोना? बोरैहाय बेयाव बोरैहाय मानो जुजायबायगाब? बेफोर बाथ्राखौ लानानैनो आं बुंनो गोनां जादों। सोरबा सासे सुबुङाथ' बुंनांगोन, नोंथांमोनाथ' रायजो राजाफ्रा बुंनाय नङा, सिरि थागोन। मानो होनोब्ला आं बुङोब्ला खिजाना आंखौ नायनाय नङा सरकारा, बिसोरनासो देरहाबाय थायो, नङा होमबा, गिनानै थायो। स' बेनिखायनो जों बुंनो गोनां जादों। जों मोना बे उननि बाथ्रा, नाथाय जों बुंनो गोनां जादों रिस्क लानानै बाथ्राखौ। नाथाय पार्सनेल एटेकसो खालामनो थांगासिनो दायो, पार्सनेल एटेकसो बानायबावबाय दायो। माखासे बाथ्रा आंनि बिफानि सिन्दाय लेभेलाव थांबावबाय रावफ्रा, आंनि बिफानि सायावबो बुंनाय बाथ्रा थांबावबाय। नोंसोर आंनि बिफानि सोमोन्दै मा मिथिगौ? आंनि बिफाया बेसेबां खस्थ' खामानि मावो, मिथिबायना? आं बे सोमोन्दै बाथ्रा बारा बाहायबावला। बिथांमोना पेज मोनसे क्रिएट खालामनानै आपल'ड खालामगोन, बेखौ डिलिट खालामगोन, बै स्क्रिनशटखौ लागोन आपल'ड खालामगोन। आरे भाई, खुगाजों हिम्मत दङब्ला फेस टु फेस नोंथांनि दैदेनगिरि एबा मानगोनां हाग्रामा महिला सारखौ आंजों फेस टु फेस डिबेट खालामनो थाखाय थियारि खालामना, डिबेट खालामनो थाखाय हायोबा हिम्मत दङब्ला इन्टारभिउ पडकास्ट खालामनो थाखाय हिम्मत दङब्ला आं दाबो बुङो, दिनै मानगोनां प्रमद बर' एबा इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो 2 बोसोरनि गेजेरावनो आसाम एसेम्बलि गेटआवहाय मा होनदों, बर' रावजों गेटखौ लिरनो गोनां जाबाय, गेटआवहाय बर' रावजों लिरनो गोनां जाबाय। नाथाय बिथांमोननि बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी मोना माबा उल्थासो, बिथांमोना बिटिसिनि सेक्रेटारि गेटआवहाय बर' रावजों इंलिस रावजों लिरनायखौ नुनानै बिथाङा मेगन मा होनो खाना, आरो बिथाङा मा जों असमिया रावखौ लिरनाय, गुबुन जाथिनि रावखौ लिरनाय, बेखौ लिरैनि थाखायनो कमप्लेन खालामनानै दिनै आसुमोन बायदिनि मेगनखौ पावारखौ गोसो होहोबाय कमप्लेन खालामनानै। आरो बिथांमोननि जि कमप्लेन खालामनायनि दारैनो आसुफ्राबो गोहो बोलो मोनबाय। आरो दिनै
असमिया रावजों लिरनांबाय हारि जातिखौ मोजां मोनग्रा हारिखौ रैखाथि खालामग्रा बिथांमोनहानो बिथांमोना गावसोरखौ बेबायदि बुंना लायो रायजो राजाफोर मेगनखौ खेव दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेट खालामना बेसेबां गोबाव जाखो प्रमद बर' सार फैनायनि उनावहाय मोनसेबो गुबुन जाथिनि राव गैयामोन नाथाय देरहासारमोन मा होनो सालाकाथिन ना मानि जाय बिपिएफनि एमसिएलए बिथांमोननि जि कमप्लेन खालामनाय दिनै बिथांमोनहा गुबुन जाथिया चान्स मोनबाय रायज्लायनो थाखाय बुंनो थाखाय साहस मोनबाय साहसआ मा बिटिसि सेक्रेटारियेटआव मानो बर' रावजों लोगोसे असमिया रावखौ मानो समान होआखै भेलु होआखै नैदि बायदि बुंनो सानबाय मा सोरनि थाखाय बिपिएफनि दैदेनगिरि एमसिएलएनि थाखाय अब्ला सोर हारिखौ रैखाथि खालामगासिनो दं रायजो राजाफोर बे सिगां जे एकर्डजों मोननायखौथ' प्रमद बर' सारनियाबो 10 बोसोरनि 7-8 बोसोरनि गेजेराव बेफोर बानायगासिनो दं बानायलांजोबगोन बेखौबो देखायनो हागोन फट' भइस नाम्बारनानै लामा बानायदों मा बानायदों प्रजेक्ट एगेन्स्ट जों बेखौ बिहर 17 बोसोरनि गेजेरावहाय लामाफोरखौ बानायदों लामाफोरखौ बानायदों आरो बिनि गेजेराव जे बोसोरफ्रोमबो मोननाय रां बेखौ मा खालामदों बाबुमोन बेखौ हिसाब होनो हागोन ना बेखौ हिसाब होनो हागोन नामा थिग बिथांमोना माबा खम्बल राननाय मा राननाय साथा बायदिसिना राननाय बेफोरावनो बाजेट खालामनानै साप्लाइनि गेजेरजों सोब गासिबो रांखौ लुथिजोबनायनि खामानियाव मावलांजोब्बाय सिगाङावहाय बिपिएफ सरकारा मानो फेसबुक अपेन बे खामानिखौ मावदों बेफोर खामानिखौ मावदों होननानै बिथांमोना मानो अपेन देखायनो हायाखैमोन दिनै प्रमद बर' सारनि सरकारा मानो फेसबुक वेबसाइट बायदिसिना मानो अपेन देखायनो हादों बेनो फारागथि रायजो राजाफोर बेनो फारागथि बिनिखायनो बे जुजाइ माइ गाबखौ नुनानैनो आङो प्रमद बर' सारखौ सापर्ट खालामदों आरो प्रमद बर' सारखौ सापर्ट खालामनायनि खारना बेनो कि बिथाङा हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै दासिमबो खामानि मावगासिनो दं जेरै हमना ला 2 बोसोरनि गेजेराव बिथाङा बिथांनि पावारजों आसाम एसेम्ब्लिनि सेक्रेटारियेटआवहाय बिथाङा बर' रावजों हांखो लिरहोनाय मुजुरि खालामबाय मा होनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारखौ अब्ला सोर आन्दाराव दंमोन सिगां प्रमद बर' सारा सोरनिबा आन्दाराव दं ना बिथाङा सोरनिबा आन्दाराव दं सरकार खुंनो थाखाय आइडिया टेलेन्ट आरो रोंगौथिनि गोनांथि दं थेंक इउ सो माच थेंक इउ